खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो दे लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो पस्ट अफिसनि मोनसे रिक्रुटमेन्ट लानानै फैदों दे 2026नि। दा बे पस्ट अफिसनि रिक्रुटमेन्टआव नोंथांमोना बेसेबां पस्ट दङ आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे जबा माबायदि जागोन आरो बे जबाव बेसेबां मार्कनि नोंथांमोना रिटेन एग्जाम लिरनो नांगोन आरो बेवहाय अनलाइन ना अफलाइन बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो। बे पस्टनि नामानो जादों नोंथांमोना मिथिखागौ डाक सेभानिफ्राय जागोन बियो। बेवहाय पस्ट अफिस रिक्रुटमेन्ट जागोन आरो ना। बेवहाय इन्डिया पस्ट अफिसनिफ्राय जागोन। इन्डिया पस्ट अफिस नै बेवहाय लिरखादों। ओमफ्राय पस्टनि नामखौथ' नै बेवहाय नोंथांमोना नुखादों जानो हागौ। बेवहाय मा पस्ट दङ आरो ना। बेवहाय MTS दङ, पस्टमेन दङ, मेल गार्ड दङ आरो PA आरो SA दङ। बेनिफ्राय टटेल भेकेन्सि नोंथांमोना साननो हागौ बेवहाय गासै टटेल भेकेन्सिया बेसेबां, गोबाङानो साननो हागौ। बेखौ आं नोंथांमोननो फोरमायखानोसै। बेवहाय 49,500 मानि पस्टआ गोबांथार आरो ना। एसेल' पस्ट नङा, गोबां पस्टआनो दं होनना बुंनांगोन। 50,000आनो मानि 500ल' हेसपेस जानानै दङ आरो ना। टटेल पस्टआ गोबांथार पस्ट दङ। बेवहाय लाइमोनफ्रा मानि बयबो एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरो। आं बिनि बैसोखौबो नोंथांमोननो खोन्थाहरगोन बेसेबां नांगौ। बेयो अनलाइनजों जागोन दै। बेनि एप्लाइ खालामनाया अनलाइनजों जागोन। बेनिफ्राय बे जबा जाबाय अल इन्डिया जब जागोन। मेल आरो फिमेल, हौवासा आरो हिन्जावसा गासैबो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। दानिया आं नोंथांमोननो खोन्थाहरनोसै बेनि सेलारिखौ नोंथांमोना साननो हागौ। बेयाव टटेलि सेलारिया 18,000निफ्राय गिबियाव स्टार्ट जागोन दे लोगोफोर। नोंथांमोननिया 18,000निफ्राय गिबियाव स्टार्ट जागोन। बेनिफ्राय 81,000सिम मानि नोंथांमोना मोनहैनो हागोन आरो ना। 18,000निफ्राय जागायजेननायाव नोंथांमोना स्टार्टआव 18,000 मोनगोन। बेनि उनाव नोंथांमोना 81,000सिमहालागै मोनहैनो हागोन आरो लोगोफोर। बेनि उनाव बिनि बैसो मानि मिनिमाम एजआ बेसेबां जानो नांगोननो बिथांमोना फोरमायखादों नै 18निफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय बिनि लास्ट इयार जि मेक्सिमाम एजआ जानांगोन 40 इयार्ससिम, मानि 18निफ्राय 40 इयार्सनि गेजेराव जाथारनांगोन आरो ना। अब्लासो नोंथांमोना बे पस्टआव एलिजिबोल जागोन आरो। बेखौ नोंथांमोननो आं फोरमायहरखाबावबाय। बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना बेसेबां एप्लिकेसन फिस होनो नांगोन बा नोंथांमोना बे पस्टआव बे जबखौ एप्लाइ खालामनायाव नोंथांमोनहा बेसेबां एप्लिकेसन फिस होनो नांगोन। बेवहाय जेनेरेल आरो OBCनि थाखाय 100 रुपिस नोंथांमोनहा पेमेन्ट खालामनो नांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना जिखिनि गुगल पे, फन पेजोंबो नोंथांमोना पेमेन्ट खालामनो हागोन आरो। बेनिफ्राय SC आरो ST ओमफ्राय PWD बिसोरो होनो नाङा आरो ना। बे केटेगरिनि मानसिफ्रा बेवहाय होनो नाङा। SC आरो ST आरो PWD फोरनिया बेवहाय होनो नाङा। बेयो अनलाइनजों जागोन नै बेखौ आं नोंथांमोननो खनसे खोन्थाबावबाय। बेनि उनाव नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनोब्ला लिंकखौ आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना बेवहाय थांनानै एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन आरो। बेनिफ्राय बियो रिटेन एग्जाम जागोन। बेवहाय रिटेन एग्जामनि जागोन। बेनिफ्राय डकुमेन्टस भेरिफिकेसन जागोन। चेक नटिफिकेसन फर मर डिटेल्स, बेयो नैखौ नायबानो जाबाय। नोंथांमोना मोननै जागोन आरो ना। नोंथांमोननिया रिटेन एग्जाम आरो डकुमेन्टस भेरिफिकेसन जागोन आरो। बेनिफ्राय बेवहाय गासै बेसेबां मार्कनि एग्जाम जागोन बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायहरखानोसै आरो ना लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोना रिजनिं जागोन 25 मार्कनि। बेनिफ्राय मेथामेटिक्सनिफ्राय जागोन 25 मार्कनि। बेनिफ्राय हिन्दी लेंगुवेजनिफ्राय जागोन 25 मार्कनि। बेनिफ्राय इंलिसनिफ्राय जागोन नोंथांमोननिया 25 मार्कनि। टटेल 100 मार्कनि नोंथांमोननिया बेवहाय एग्जाम जागोन आरो दे लोगोफोर। बेखौ नायनानै लाबानो जाबाय। नोंथांमोननो जुदि नटिसखौ नांगौब्ला बा बिनि नटिफिकेसनखौ नांगौब्ला नोंथांमोनहा आंनि डिसक्रिपसन बक्सआव थांनानै नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै चेक खालामनानै लाहैनो हागोन आरो। बेनिफ्राय बेवहाय बेसेबां फरायनाय जानो नांगोन बा बेसेबां पास जानाया बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायहरखानि। बेवहाय 10 पास 12 पास जाब्लानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय ग्रेजुवेटसिम मानि बेसेबांसिम गोजौआव दं आरो फरायनाया। 10निफ्रायनो नोंथांमोना एप्लाइ खालामना लानो हागोन। 10 पास जाबानो, ओमफ्राय 12 पास, बेनिफ्राय ग्रेजुवेट। बेवहाय मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौबो आं नोंथांमोननो खनसे फोरमायहरखानि। बेयाव पासपर्ट नांगोन दै लोगोफोर। बेवहाय पासपर्ट नांथारगोन। बेनिफ्राय सिगनेचार नांगोन। बेनिफ्राय आधार कार्ड नांगोन। बेनिफ्राय इडुकेसन सार्टिफिकेट, नोंथाङा फरायनायाव मा सार्टिफिकेट मोनखो बेवहाय नोंथांमोना बेखौ आपल'ड खालामना होनांगोन आरो। बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट, बेनिफ्राय एज प्रुफ नांगोन आरो ना। एज प्रुफआ नोंथांमोननि आधार कार्डफोर होबाबो जागोन आरो ना।
जायखिया बैसो थानाय जाबानो जागोन, नङाबा बार्थ सार्टिफिकेट होबाबो नोंथांमोना जागोन आरो। बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय। आं खनसे खोन्थाहरबावनि पासपर्ट नांगोन, बेनिफ्राय सिगनेचार, बेनिफ्राय आधार कार्ड, बेनिफ्राय इडुकेसन सार्टिफिकेट, नोंथाङा जेसेबां फरायनायाव जेसेबां सार्टिफिकेट मोनदों बेखौ बेवहाय आपल'ड होनांगोन। कास्ट सार्टिफिकेट, बेनिफ्राय एज प्रुफ, बेखौ आं दा नोंथांमोननो फोरमायहरखाजोब्बाय। नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन आरोना लोगोफोर। नैबेवहाय दंखायो, एप्लाइ खालामबा नोंथांमोना नैबे क्लिकआव खनसे क्लिक खालामना होब्लानो एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरो बेनि अफिसियेल नटिफिकेसनखौ नायोबा नोंथांमोना नैबेयाव क्लिक होबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसनखौ बेवहाय मोननो हागोन आरो। दा नोंथांमोना मिथिनो हाबाय बेखौ, बिनि जि एप्लाइ, बे एप्लाइ प्रसेसा दा सोलिबाय दं दे लोगोफोर। नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरो। जाय बिथांमोना बा जाय स्टुडेन्टफ्रा गोसो गुदुं बिथांमोना एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन। जाय लाइमोनफ्रा बे जबखौ इन्टारेस्टेड, माने गोसो गुदुं जानानै दङ, बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन आरो। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन।